खन्थाइनि मुं खम जारला। जेबोला महामारी कभिड-19आ चीननि वुहानाव जोनोम मोनजेनदोंमोन, सानफा एफा फारि फारि गासै बुहुमावनो गोसारद्लादोंसो हनै बारानिफ्राय बारासो जालांगारदों हनै। सासेनि उनाव सानै, जौसेनि उनाव रोजासो थैगारलांदों। बुहुमनि लाख लाख सुबुंखौनो जाख्रेबथारदोंसो हनै। बुहुम मायाखौनो गावनि आखाइ मुथियावसो लानो नाजाबायगोनदां। गोहोगोरा हादरफोराबो थोर गिना फासयनोसो थानांगारदों। दिनै एसे गाबोन एसे हाबफैगारबायसो हनै जोंनि भारत हादरावबो सिरि सिरि एरसोखोमाना फैगारबायसो हनै आसामावबो। अन्थाइ बिखा अहंखारि निजामुद्दिनारफोरनि थाखायनो गासै बुहुमानो हास्रि हस्रि सिरि खास्रि बिस्रि दिखारनांथाव रैखाथिनो थाखाय साबिमारि थेबायदों। नाथाय हनै भिखारि लांसुनिया भाइरासआ नामाय नामाय सासेनि उनाव सासे जाख्रेबबोथारदोंसो। निखावरिखौ लाहाखि मोखांनि सायहाराखौनो खारहोदिया। सिबाय समाव रानथाबनांबाय, समाव सोरनिबा मददाव एसे मोनजाबाय। मावनो गोनां गासैबो हादरनि गुन गोनां हाबाफोर, फरायसानि थाखाय बाबेनसुलि बोथोर, मावथिफोरनि थाखाय गुस्लायसुलि बिदिन्था, गासैबो बन्दी खालामना दोनजाबाय। जानो थाखाय आदारनि आंखालथिखौबो गिलुं गिलुंसो बुथुमगारनांगौ जाबाय। बेराफारसे सानसेनि आंनि हाबाफारि जानाय थानाय, उन्दुनाय सिखारनाय, फरायनाय लिरनाय, मावनाय दांनाय, गासैबो समनि फारिलाइयानो आलाय सिलाय जालांबाय। थैखासिगोनसो बे बोसोर मोनसेखौ बाबेन होनाय समनि सुजुखानाय फारिलाइजोंबो। आंहा देहाफोरासो हास्रि हस्रि मोनथारबाय। माब्लाथो हामारबावगोननो बे कभिड-19खौ गोदोनायाव थे हमथेना हां थिफुं थिफुं साजा होनो, अनागारि लांसुनियानि जिउ लाफिननो। दासिमबो दिहुननो हादिया सोलोखौनो। गोहोआनो गैथारलिया रावबो हादरनियावनो। बोलोजोंथ' हाखानाय नङा बिखौ फेजेननो। आयौ हाबाब, नुनायाव फिसा, बोलोआ हले मैदेर रोजासिनिबो बांसिन जागोन। खम नङा दे मानसि माहारियाबो। नायगासिनोसो दंथारो नोंखो। जेबोला बाहायगोन सोलो, अब्लासो खिथु फेरथेंना खारबाबो आगोर मोननाय नङा नों। एसे सम दंबावो, गिबियाव देखायग्रो नोंनि बोलो, जोबथारनायावसो बाहायगोन जोंबो सोलो।